अलरेडी दिल्लीयाव थांनाय खमब्रै जाबाय माने जों यूनाइटेड ट्राइबल अर्गेनाइजेशन आसाम आरो लोगोसे अल बड' एक्स भलन्टियार फोर्स अर्गेनाइजेशन जोङो जयेनलि स्टार्टिंनिफ्रायनो खामानिफोरखौ मावबोगासिनो दं आरो ओमफ्राय खिन्थु बिखौहाय दैदेननाया जाहैबाय अल बड' एक्स भलन्टियार फोर्स दा नोंथांमोना मिथिखागौ 2020 सननि जिनाखि बिटिआर सुक्ति बहाय जिनाखि मोनसे खोथा लिरबोदों बिसोरो फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सल्युशन होननाय दा नैबे बुस्थुआ जोंनि थाखाय जोबोद माने ब्लेकलिस्टआव हाबनाय बादि जानानै थाबायमोन बड'लेण्डआ जिहेतु बिथांमोना सुक्तियाव बुंनानै फैबायमोन दिनैनिफ्राय जोंनो बड'लेण्डखौ नांले बेयावनो जोंनो जोबथाबाय बिदि मिनिं थांदों दा नैबेखौनो जोङो बे गोदोनि अल बड' एक्स भलन्टियार फोर्सनि मानसिफ्रा बड'फा उपेन ब्रह्मजों दाजानाय बे संगठना गोसा गाबखांनानै रिसेन्टलि बे बोसोरथामल' जादों बे अल बड' एक्स भलन्टियार फोर्सखौ दाफिननानैहाय जाहाथे दिल्लीयाव थांनानै जिनाखि लिरथेबोदोंमोन बड'लेण्ड नांले होननाय बेखौहाय दानहोनो बे बड'लेण्ड जे मोनगोन नांथारगौ नै बिनि थाखाय जोङो मेम'रेन्डाम हैनानै मिनिस्टारफोरजों रायलायदों मिनिस्टारफोरनि बिथोरावहाय जोङो प्रथमावहाय राष्ट्रपति बिथांनोबो होदों ओमफ्राय बिनि उनाव जोङो ल' मिनिस्टारनो होदों बिनि उनाव जोङो ट्राइबेल मिनिस्टारनो होदों आरो बिनि उनाव जोङो हम मिनिस्टारनोबो हैदों ओमफ्राय बिनि उनाव जोङो प्राइम मिनिस्टारनोबो गासैखौबो गथायजोब्बाय मेम'रेन्डामखौ जोंनि मेम'रेन्डाम गथायनायनि मेन उद्देश्य जाहैबाय बर'फ्रा दिनैसिम सेटिसफाइ जायाखै जोंनो बड'लेण्डखौ नांथारगौ आरो खारना जाहैबाय माने भारत सरकारा मोनसे प्लेनिं दं नैबे 30 सननि गेजेरावनो भारतनि दाब दाब रायजोनिफ्राय आरो बिसोरो माखासे फिसा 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 रायजो दानायनि मोनसे प्लेनिं दं जेरै आमेरिकायावहाय 53टा स्टेट दङ थिग बेबायदि लाइनाव थांगासिनो दं जाहाथे जोंनिबो बड'लेण्डआ बहाय बे लिस्टआव हाबो आरो जोंबो जेला गावसोर बिथांमोना होयो बे समाव जोंनि बे बड'लेण्डखौ जोंबो जेन मोनो जोंनि सेपारेट स्टेटनाबो जाफुङो होननानैहाय जोङो अफिसियेलि गोजौ लेभेलावहाय बेखौहाय मावगासिनो दं आरो जोङो लिस्टआव अलरेडि सोनो हाबाय रायजो राजाबाथ' ए टु जेड बर'फ्रा बयबो बे बड'लेण्डखौ नांखागौ बयबो हेफाजाब होगोन खालि जोंनि भुला बेल' जों मेसेजखौहाय दाबो मोजाङैहाय होनो हायाखै जायनि फलावहाय माखासे मिसआन्डारस्टेन्डिं जालायनानै दं थांनाया दा जोङो सब समय सेसनखौ होसोयो पार्लियामेन्ट सेसनखौ होसोयोमोन ओमफ्राय दा दिल्लीयाव थांनो होनब्लाथ' जाया प्रथमावहाय जोङो एपइन्टमेन्ट लानांगोन आरो बिनि सबसे सिगां जाहैबाय जोङो फाइनेन्सियेलि जोङो बिराद उइक दा फाइनेन्सियेलि जों साउन्ड मोनब्ला स्ट्रं मोनब्ला जों एनि टाइम जों थांनो हायो आरो दा बेखौनो जोङो सावरायगोन खिन्थु जोङो बोसोराव खननैया दिल्लीयाव थांगोन आरो बे जोंनि मोनसे रेजुलेसन लानानै दंखायो निस्सय बे आसा खालामनायखौसो जों ओंखारदों मानोना जों गोदोबो बड'फा उपेन ब्रह्मनि दैदेननायाव जे आबसु आन्दलन बेवहाय जोङो एक्स भलन्टियार फोर्स जानानैहाय जि खामानि मावदों मान मावदोंमोन जोङो गावखौ मान सेक्रिफाइस खालामदोंमोन जोंनि आसा दंमोन जे जों बड'लेण्ड मोनगोन बिनिखायनो जों बे खामानिखौ दाबो जों जेनाखै आरो मावलांबाय थागोन जों हायाब्लाबो जोंनि इयुननि जेनेरेसना जोंनि जेनाखि बे खोथा बुंनायफोरखौ लानानै जोंनि जेनाखि सेक्रिफाइस खालामनाय बेफोरखौहाय उदाहरन हिसाबै लानानै एग्जाम्पल हिसाबै लानानै बिथांमोनाबो सानसे बै बड'लेण्डखौ मोनथों आरो लोगोसे दा जोङो खालि स्टेट लेभेल नेसनेल लेभेलाव नङा दा जों इउटिअ हिसाबै जेनेबा जोङो इउएनअनि मोनसे ब्रान्च अर्गानाइजेसन हिसाबैहाय आइएलसिनि मोनसे मेम्बार अर्गानाइजेसन हिसाबै जों इन्टारनेसनेल लेभेलावबो जोंनि बड'लेण्डनि इस्युखौहाय अलरेडि आं बहुद बार बुंहैबाय आरो बेखौ निस्सय जावले आं जेलानो सुबिदा मोनगोन बे इन्टारनेसनेल माबायावहाय बेखौ आं उत्थापन खालामबाय थागोन बेखौ आं दहाय बुंखाबाय अब्लाबो दाबो आं नोंथां सोंनाय हिसाबै रिपिट खालामनायसै बिनि मेन खारनानो जाहैबाय भारत सरकार आसाम सरकार मानोना जोंहा फरेस्ट डिउलार्स एक्ट मोनसे दङ ओमफ्राय मोनसे दङ जाहैबाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दङ बे आयेन थाखासेयावबो दिनैहाय बाहेरानि मानसिया फैनानै गोसोबादि हावग्रिना थादों बिनि खामानिया सोर बिटिसि ओनसोलावहाय बड'लेण्डआवहाय जोंना मा मोनदों बे मोननै बुस्थुखौ जों दिनैसिम मोनाखै ल' एन्ड अर्डार ओमफ्राय बे हम डिपार्टमेन्ट ओमफ्राय फाइनेन्स डिपार्टमेन्ट मोनाखै दिनैहाय जोंनि बिटिसिनि सरकारा गोसोब्लाबो ल' अर्डार बे हम डिपार्टमेन्ट गैयैखाय मावनो हायाखै दा जोङो बेखौल' बुङो भारत सरकार आसाम सरकारखौहाय बेखौल' खावलायो बिथांमोना आयेन मथे खामानिखौ मावनांगौ जुदि बिसोरो
फरेस्ट डिउलार्स एक्ट 2006 ओमफ्राय ट्राइबेल बेलेन्स ब्लक एज पार आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट 1886 मथे जुदि बे खामानिखौ मावोब्लानो बे आखरे आखरे जुदि मावोब्लानो बिथांमोना गाबोननो बिनिफ्रायहाय इभिकसन जायो बेवहाय बिथांमोना हाइ कोर्ट सुप्रिम कोर्ट केस हैथेलाबो जाया दा आरो लोगोसे आं खावलायदों बे आइनखौ मानिफोरखौहाय गोदो जोंनि बे बर'लेण्ड आन्दलन समावहाय बिथांमोना मा होयोमोन आर्म स्पेशल पावार एक्ट आबसा बिखौहाय बाहायो लोगो लोगो थिग बिखौहाय बिथांमोननि एगेन्स्टआव बाहायनांगौ बिथांमोना जुदि आइनखौ मानिया मालिनो उग्र जानानै बेबायदि फरेस्ट अफिस बा सोरखौबा गामिफोर आक्रमण खालामो मायोब्ला सान्तिखौ जुदि भंग खालामनो नागिरदोंब्ला बिथांमोनखौबो बे आर्म स्पेशल पावार एक्टखौ बाहायनांगौ लोगोसे सरकारनियाव जोङो डिमान्ड खालामो एकदम बिथांमोनखौ प्रपार इनभेस्टिगेसन खालामनांगौ जायफ्रा 50नि सिगां दंमोन जों बिसोरखौ कनसिडार होयो ट्राइबेल बेलेन्स ब्लक जानायनि सिगां जाय थि ट्राइब्सफ्रा बिसोरो दंमोन बिसोरखौ जों कनसिडार होगोन किन्तु जायफ्रानाखि 51निफ्राय बिहार उरिष्यानिफ्राय झारखन्डनिफ्राय फैनानैहाय हाबफैनानै जोंनि हाखौ दखल खालामनानै दं जोंनि हाखौनो जे बिसोरो आवग्रिनानै जोंखौनो माइनरिटि खालामनानै दं नै बिसोरखौ जों गनाया आइन मथे बिथांमोनखौहाय एक्सन लानांगौ सरकारा बिसोरखौ इभिकसन खालामनांगौ आरो प्रपार इनभेस्टिगेसन खालामनांगौ जोङो खोनादों जों गावनि मेगनजों नुवाखै किन्तु जों खोनानाय मोन्दों माखासे ओरैबायदि मानसि दं बिथांमोना आसामनि लेंगुवेजबो रोङा आसामिसबो रोङा बर'बो रोङा गावसोरनि गोरों ओमफ्राय हिन्दील' रायलायो दा बेफोरो बिराद सन्देहजनक बेनिखायनो दिनै नोंथांमोननि दारै आरोबाव खनसेबाव आं भारत सरकार आसाम सरकार बिटिसि सरकार बयखौबो खावलायनायजों लोगोसे डिमान्ड खालामो मोनसे प्रपार इनभेस्टिगेसन खालामनानै जायफ्रानाखि इलिगेल हिसाबै बावैसो फैदों बिथांमोनखौहाय इभिकसन खालामनानै जाय जेरावनिफ्राय फैदों बिसोरखौ आउट खालामनांगौ